खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव बर' रावजों फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरैयै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा भेन्सार फोरोंगिरिफोरनिखौ लानानै राजखान्थि खालामगासिनो दङ। दुलाराय बर' फरायसा आफाद बर' साहित्य सभायाबो थारैनो राजखान्थिगिरिफोरजों लोब्बा लाखिनानै फोरोंगिरिफोरखौ लानानै राजनिति खालामगासिनो दङ। मानोना बिथांमोनहा गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन भेन्सार फोरोंगिरिफोरनि अनगायैबो फोरोंगिरिफोरनि गुबुन गुबुन जेंना जेंसिफोरखौ सुस्रांगोन होननानै बुंदोंब्लाबो दासिमबो जेबो सुस्रांनाय जायाखै होननानैबो बुंथिनानै होदों। नंगौ, बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों अल बिटिआर भेन्सार फोरोंगिरि गौथुमनि मोनसे गोख्रों दैदेनगिरि बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया बड'लेण्ड सेक्रेटारियेटआव थांनानै भेन्सार फोरोंगिरिनि फोरोंगिरि गौथुमनि दैदेनगिरिफोरा थारैनो बड'लेण्ड सेक्रेटारियेटनि लांगोना मोखाङावनो बे बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय जादों। जेराव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि, सोलोंथाइ मन्थ्रि गासैबो बिथांमोनहानो दायो भेन्सार फोरोंगिरिफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांगोन होननानै गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि खोथा होबोदोंब्लाबो नाथाय दासिमबो जेबो जायाखै। अदेबानि दायो आसामनि केबिनेटआबो जोबनानै थांबाय, नाथाय भेन्सार फोरोंगिरिफोरनि थाखाय बेयाव जेबो मोजां रादाब फैयासै। जायनि थाखाय भेन्सार फोरोंगिरिफोरा फैबाय थानाय समाव जुदि थाबैनो भेन्सार फोरोंगिरिफोरखौ लानानै बाथ्रा सावरायाब्ला अदेबानि फोरोंगिरिफोरनि साख्रिखौ अरायथा खालामाब्ला बेनि सायाव जोबनो गैयै मोनसे सोमावसारनाय लागोन होननानैबो बिथांमोना खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनाय जादों। लोगोसेनो बेफोर बाथ्राखौबो बुंथिदों दि थारैनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फोरोंगिरिफोरखौ लानानै राजनिति खालामगासिनो दङ। बेजों लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' साहित्य सभायाबो राजखान्थिगिरिफोरजों थाफानानै भेन्सार फोरोंगिरि आरो फोरोंगिरिफोरखौ लानानै मोनसे राजखान्थि खालामगासिनो दं होनना बुंथिनानै होदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया मोनसे आसाम केबिनेटनि जोहै आयेन लाबोदों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिनानै होदों। जेराव गुबुन गुबुन जायगानिफ्राय दुखिया सुबुंफोरा हाथाइसालियाव सोरबा मैगं, गय, फाथै न'निफ्राय लाबोनानै फानफैयो, बिसोरनिफ्राय टेक्स कालेक्सन खालामनो मोननाय नङा होनना खौरांगिरिनि गेजेरजों बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावनाय बायदिब्ला थारैनो जायफोरा अराय समनि थाखाय बा अरायथा न'आव दखानदार खालामो बेनिफ्रायल' गासै टेक्सखौ खांनो मोनगोन होननानैबो बुंथिनानै होदों। लोगोसेनो जायफोरा टेक्स कालेक्सन खालामग्रा बिथांमोननिसिमबो माखासे गोदान आयेन माखासे फोसावदों होनना खौरांगिरिनि गेजेरजों बुंथिनानै होबावदों। जेराव जायफोरा गोदानै टेक्स कालेक्सन खालामगोन बिथांमोननि सायाव पुलिस भेरिफिकेसन सिगाङाव खालामग्रोनाय जागोन। बेनि अनगायैबो गोबांथार जाहाथे दखानदारफोरनिफ्राय जेरै हायो एरै बेबायदि रांखौ खांनो मोना, बेनिखायनो गिबियाव पुलिस भेरिफिकेसन खालामनाय जागोन होननानैबो बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझार ओनसोलनि सासे मैखोम फालांगिरि अदेबानि बिजेपि राजखान्थि दोलोनि सासे गोख्रों दैदेनगिरि मनरन्जन ब्रह्मआ मैया दतमानि नावरबिखातायाव मोनसे मुस्लिम धोरोमारि आइजोफोरनो माखासे गानग्रा जोमग्रा जि जोम राननानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथांजों थांफानाय गोबां दैदेनगिरिफोरा बुंथिनानै होदोंदि थारैनो बेयाव फैनाय आरो मुसलमान सुबुंफोरनि धोरोमारि रायजो राजाफोरनो गानग्रा जोमग्रा जि राननानै होनायनि गुबै थांखियानो थारैनो फैबाय थानाय समाव दतमा बियाबाव मनरन्जन ब्रह्म बिथाङा थारैनो बिसायख'थि गेलेगोन, बेनिखायनो रायजो राजाफोरजों खाथियाव साफैनानै फैबाय थानाय समाव बिथांखौ मदद होनो थाखाय खावलायहैनायखौ नुनो मोननाय जादों। खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादोंमोन दि मनरन्जन ब्रह्मआ माखासे बोसोर सिगां इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयनिं जादोंमोन, नाथाय दायो फिन बिजेपि राजखान्थि दोलोआव जयनिं जाफिननायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसेनो बिजेपि राजखान्थि दोलोआव जयनिं जाखांनायनि उनाव बिथाङा गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसेनो दतमा बियाबाव थारैनो बिजेपि राजखान्थि दोलोनिफ्राय बिसायख'थि गेलेगोन होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिदों। लोगोसेनो मनरन्जन ब्रह्मनि जानानै मैया हाबाफारियाव बाहागो लानानै दैदेनगिरि बिथांमोना बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो दतमा बिसायख'थि बियाबाव मनरन्जन ब्रह्मखौ लानानैनो देरहागोन आरो
आरो मनरन्जन ब्रह्मनि थाखायनो जोङो बेबायदि हाबाफारिखौ लागासिनो दं होननानैबो बुंथिनानै होनायखौ खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। भेरगाव जिल्ला इउपिपिएल राजखान्थि दोलोनि आफादगिरि राजेन बर' बिथाङा अरायसमनि थाखाय रुंसारि जाबाय आरो बिथांखौ मैया गामिनि नेमखान्थि बायदियै रुंसारि जानायनि जोबथा बिदाय होनायखौ खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि जों लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारीजों लोगोसे गोबांथार दैदेनगिरि बिथांमोनखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनां दि राजेन बर' बिथाङा थांनाय समाव फानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिबो आफादगिरि जादोंमोन। लोगोसेनो इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयनिं जाखांनायनि उनाव बिथाङा भेरगाव जिल्ला इउपिपिएल राजखान्थि दोलोनिबो सासे आफादगिरिमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा थारैनो हाथाइनि बेरामनि थाखाय फाहामथाय लाबाय थानाय समावनो हरखाब रुंसारि जायो होनना मिथिदों। लोगोसे रुंसारि जाजासिमाव बिथाङा 54 बोसोर बैसोनि जाबायमोन होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा थारैनो बुंथिनानै होनाय बायदिब्ला राजेन बर' बिथांनि रुंसारि जानायाव इउपिपिएल राजखान्थिजों लोगोसे बर' हारिनि थाखाय जोबोद मोनसे मख'जाथाव आरो दुखुनांथाव खहा जाबाय होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों। बर' माहारियारि फरायसा आफाद सुंद'यै बनसुनि 3थि बोसोरारि जथुम्माखौ मैया चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटलनि मोनसे फोथाराव गाजा गोमजायै सानथामनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय जाबाय होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बनसु अदेबानि बर' माहारियारि फरायसा आफादा थांनाय माखासे सान सिगां गावसोरनि हाबाफारिखौ लानो गोनांब्लाबो नाथाय गोबां जाहोननि थाखाय बे हाबाफारिखौ लानो हायैयाव मैया जोबथा हाबाफारिखौ बिथांमोनहा लानाय जायो। जेराव 3थि बोसोरारि जथुम्माजों लोगोसेनो बिथांमोनहा गिबि खेबनि थाखाय ट्राइबेल पिपल कनक्लेव मुंनि हाबाफारिखौबो लाफानाय जादों। जेराव बे हाबाफारियाव आसामजों लोगोसे गुबुन गुबुन रायजोआव थानाय गुबुन गुबुन ट्राइबेल आफादफोरखौ लाफानानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। लोगोसेनो ट्राइबेलफोरनि गेजेराव जा जेंना जेंसि दङ बेफोरखौ रोखा खालामनानै रायजो राजाफोरनि गेजेराव दिन्थिनायजों लोगोसे सरकारनिसिम ट्राइबेल सुबुंफोरनि मोननांगौ मोनथाय आरो गुबुन गुबुन जेंनाफोरखौ सुस्रांनायाव माबायदि हेफाजाब होलायनांगौ आरो खौसेयै थानांगौ बेखौ लानानैनो गुबैयै सावरायलायनाय जादों होनना बुंथिनानै होनायखौबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बनसुनि आफादगिरि बनजित मनजिल बिथांखौ नुनो मोननाय जादों। गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मैया अल सान्थाल स्टुडेन्टस अर्गानाइजेसननि बानजायनायाव मोनसे हाबाफारि खुंफुंनायाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे हाबाफारिनि गेवलां मेलाव बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा सान्थालफोरनि मोनसे जौगाखांनाय आरो गोजौ थाखोनि हारिमुखौ नोजोर बोनानैनो फैबाय थानाय समाव गोजोन आरो खौसेथिनि गेजेरजों गासैबो हारि माहारिफोरनि हारिमुखौ गोजौ फारसे लांनायाव गोबांथार हेफाजाब होगोन होननानैबो बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि सान्थाल हारिफोरनि गोजौसिन थाखोनि हारिमु जाय हारिमुखौ कामरु दिसाम महोत्सब होननानै नाम होनाय जादों। जेराव बे नाम हाबाफारिनि मैया गेवलां मेलाव बाहागो लाहैदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा जोबोद गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे आथिखालाव सान्थाल हारिफोरनि हारिमुवा गोजौ थाखोनि मोनसे धोन आरो बे धोनखौ जों जेब्लाबो अरायसम हमथानानै लाखिबाय थानांगोन आरो बेखौ मुलुगनि गेजेराव सिनायथि होनांगोन होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनायजों लोगोसे गावनि बिबुंथिनि गेजेरजोंबो बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों।